हेलौ गाइस, आं दिनै नोंसिनो ब्रादार सरननि हाबाखौ आङो दिनै नोंसिनो देखायगोन। अननानै फारि फारि नायलांबाय थादो। ओरैजोंहाय बेंफार दामग्राफोर आरो ओरै फारसेजोंबो बेंफार दामग्राफोर, दल मोननै दामग्राफ्रा, ओमफ्राय बैयाव हिनजाव गोदान हौवा गोदान थाग्रा। नैबेयावहाय मन्दप हाबा होग्रा बाहाय मोजाङै बानायथारदों। नैबेयाहाय आलासिफोर जिरायग्रा, बाहाय साहा लोंनो जिरायफैगोन। आरो ओरैहाय ओंखाम जाग्रा आङो दिनै नोंसिनो देखायलांगोन। फारि फारि नायलांदो गासिबो। आं दायो ओंखाम जाग्रा फैबाय लोगोफोर, नायदो। जोंनि मावथि लोगोफोर, जोंनि मावथि लोगोफोर, नोंसोरो दायो हिनजाव गोदानखौ लाबोबाय, गाथा फाथा दोनबोग्राफोर बिसोरो। ओमफ्राय दायो बरायसिगोन। ओमफ्राय नायलांदो गासिबो। बिराद इथांबावबाय। दायो हिनजाव गोदानखौ लाबोगासिनो, गेट मोननोसै। ओमफ्राय गेटआव आङो नोंसिनो हिनजाव गोदाननि आथिं सुनायखौ आङो दिनै नोंसिनो एसे देखायनोसै लोगोफोर, नायदो। दायो हिनजाव गोदाननो आथिं सुनानै होबाय लोगोफोर। ओमफ्राय हौवा गोदाननि बिमाया एसे देलायहोबाय। नायलांदो लोगोफोर। भिडिअखौ ससेखौ लाबोनो हायाखिसै लोगोफोर, अन्नानै निमाहा होदो। आरो दिनै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोनखौ आसा खालामबाय। गोजोन्थों।